Good evening everyone. Welcome back again लोगोफोर फिन खेबसे चेनेलावहाय भिडिअ लाबोबावनाय जाबाय नैबे जाबाय हेमस्टार तो हेमस्टारनि सायावहाय दिनै फंनैसो नोंथांमोना मा सानो आरो गेलेनो गोसोब्ला गेलेनो हागोन सोरबाफोर ना तो गेम गेलेनानै मोजां मोनोब्ला खालि बेवहाय जोंहा बेबायदि आर्निं खालामनांगौ आरो इनभेस्ट खालामनो गोनां गैया तो जोङो टेप खालामनानै बेहाय कइन्स आर्निं खालामनो हायो यूट्यूबाव गोबां नुनो मोन्दों हेमस्टार कम्बाटनि सायावहाय बिसोरहा पार्सनेलि बेबायदि यूट्यूब चेनेलबो दङ तो बेबायदिनो आरोना तो जोङो बेखौहाय यूट्यूबाव नायनानै लायोब्ला मोजाङै मिथिगोन तो आङो कमप्लिट दिन्थिलांजोबनो हानाय नङा बयबो मिथिखागौ नायनानै लायोब्लानो जाबाय तो जोङो बिनिफ्राय माबोरै आर्निं खालामनो हायो तो बिदिब्ला आङो दिन्थिलांनो लोगोफोर प्लेआव थुबाय जोंनो बेखौ गेलेनायनि सिगांनो टेलिग्राम नांगोन टेलिग्राम नङाबा जोंहा बेवहाय बेबायदि जोङो बेखौ गेलेनो हानाय नङा आरोना तो जेन हक लोगोफोरनि आंबो बेबायदिनो कइन्सखौ आर्निं खालामगासिनो दङ टेप खालामनानै जोङो आर्निं खालामनो हायो बेबायदिनो आरो बेवहाय मा थागोन डेलि रिवार्ड दं आरो बेवहाय डेलि साइफार डेलि कम्बो आरो मिनि गेम तो बेबायदिनो गोबां बे अपशन दङ बे टास्कफोरखौ जोङो कमप्लिट खालामनांगौ तो बयबो मिथिखायो नायनानै लायोब्लानो जाबाय ना तो जोंहा बेवहाय आरो बेबायदिनो डेलि साइफारखौ माबोरै कमप्लिट खालामगोन तो बेखौ नायनानै लायोब्लानो जाबाय डेलि कम्बो तो बेखौ माबोरै कमप्लिट खालामगोन नायनानै लायोब्लानो जाबाय आङो दिनैहाय जास्ट बेखौ एसे दिन्थिनो थाखाय लादों आरो बेवहाय एयार ड्रप मोनगोन नै एयार ड्रपआबो लन्च जाबाय बेयो लन्च जायाखैमोन बेवहाय उइथड्र अपशन दङ नै पइन्ट्स दङ बेबायदिनो उइथड्र अपशन दङ तो जोङो बेवहाय टन बेबायदिनो कानेक्ट योर टन वालेट जों टन वालेटखौ कानेक्ट खालामनानै लानांगोन तो बिनि उनावहाय जोङो उइथड्र खालामनो हागोन बेखौ कइन्सखौ सेल खालामनानैहाय ना तो नोंथांमोना बेखौ एसे नायनानै लायोब्लानो जाबाय मोजाङै बुजिनानै आरो मा जिनिस बियो तो बेखौ एसे नायनानै लायोब्लानो जाबाय ना तो आङो बांद्राय बेबायदि दिन्थिनो सानाखै दिनैहाय तो जोङो खालि टेलिग्रामखौ इनस्टल खालामनानै लायोब्लानो जाबाय आरो लिंकखौहाय डिसक्रिप्शनाव मोनगोन तो बेवहाय जेबो बेबायदि इनभेस्ट खालामनो गोनां गैया लोगोफोर बेबायदिनो जोङो बेवहाय मिनि गेम मोनो तो बेबायदि मिनि गेम जों बेखौहाय मिलायनानै ना तो बेवहायबो कइन्स आर्निं खालामनो हायो बेबायदिनो आरो आङो दिन्थिलांबावगोन एसे तो मा प्रसेस दङ बेवहाय भिडिअफोर लाबोबाय थागोन नोंथांमोना गोसोब्ला ना सोरबाफोर सम होनो हायोब्ला तो बेवहाय बेबायदि आर्निं खालामनो हागोन आरोना तो बेयो जाहैबाय डेलि साइफार आरो नैबे डेलि साइफाराव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव रेड कालार फैखायो तो जोङो बेवहाय बेबायदिनो साइफार क'डखौ जोङो मोनो तो बेखौहाय टेलिग्रामाव मोननो हायो आरो दा जोङो बर्तमान बेखौ यूट्यूबाव नायनानैबो लानो हायो बेबायदिनो जोंहा बेखौ मिथिनानै लानांगोन बेखौ जुदि थुथाबनानै बेबायदि हगारोबा माइनास जागोन आरो डाइरेक्ट थुयोबा बे डट जागोन बेबायदि डट आरो बे माइनासनि गेजेरजों जोङो बेहाय क'डखौ फिलआप खालामनांगौ जायो आरोना तो बेबायदि जोङो बेखौहाय गोसोआव लाखिनांगोन आरो डेलि कम्बोआ जोंहा बेबायदिनो माब्लाबा मार्केटाव थागोन माब्लाबा नैबे लिगेलाव थागोन आरो मालाबा वेब 3 आव थागोन मालाबा स्पेसियेलाव थागोन तो बेहाय जोङो अपशन नुनो मोनखायो तो बेबायदि जोङो बेखौहाय टास्कफोरखौ कमप्लिट खालामलांबाय थानांगौ लोगोफोर आरो बेवहाय जोङो आर्न अपशन मोनगोन डेलि रिवार्डखौ जोङो बेहाय मोनगोन नै बेहाय बे डेलि रिवार्डआव थुदो तो जोङो बेबायदिनो डे बाय डे बेवहाय बारायलांबाय थानो हायो दिनै 500 मोनबाय फार्स्टआव आरो सेकेन्डआवहाय 1K मोनगोन आरो 3 डेजआव जोङो बेबायदिनो 2.5 मोनगोन तो 10 डेज जानाय लोगो लोगो जोङो 5 मिलियन मोनगोन तो बेबायदि डे बाय डे बियो थांबाय थागोन आरोना तो जोङो बेवहाय टेप खालामनानै बेबायदि आर्निं खालामनो हायो लोगोफोर तो जायफ्रा सम होनो हायो बेखौहाय गेलेनो हायो आरोना तो बेबो उइथड्रल जागोन बेबायदि कइन्सखौ जोङो सेल खालामनांगोन आरोना नैबे टन वालेटआव थांबाय बेबायदिनो जोङो उइथड्र अपशन मोनो स' बेहाय कानेक्ट खालामनानै लानांगोन वालेटखौहाय तो बेबायदि बेवहाय प्रसेस दंजोबो तो बे प्रसेसफोरखौ नायनानै लायोब्लानो जाबाय
आरो सोरबाफोर गोसो जादोंब्ला ना बेबायदिनो हेमस्टारावहाय आर्निं खालामनो हागोन लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै आङो बेबायदिनो टेप खालामनानै बेवहाय कइन्सफोर जमा खालामगासिनो दङ आरो नोंथांमोनाबो गोसोब्ला ना बेबायदि कइन्सफोरखौहाय बेवहाय जमा खालामनानै जोङो लेभेलफोरखौ कमप्लिट खालामलांनो हायो लेभेला जाहैबाय नैबेयाव थायो जोंना नै बेवहाय 1 निफ्राय 11टा बेबायदि माने लेभेल दं आरो स' जोङो बेखौ कमप्लिट खालामलांनांगोन आरो गेलेलांबाय थानांगोन बेबायदिनो फ्रेन्ड रिक्वेस्ट दङ जोङो बेखौहाय बेबायदि कपि खालामनानै लानो हाखायो डाइरेक्टलि बेहाय कपि जाबाय कपि खालामनानै जोङो इनभाइट खालामनो हायो आरोना मोजां आरो जोङो बेवहायबो आर्निं खालामनो हायो बेबायदिनो दैलि साइफार दैलि कम्बो स' दैलि टास्क बेफोरखौ जोङो कमप्लिट खालामलांबाय थायोब्लानो जाबाय आरोना बेबायदिनो जायफ्रा सम होनो हायो टेप खालामनानै कइन्स जमा खालामनो हागोन लोगोफोर आरो बे उइड्रल जागोन 100% सियर उइड्रल जानाया नाथाय बेहाय बेसेबां कइन्स जागोन जोङो बेसेबां मोनगोन बिनि मोनसे बेवहाय हिसाबा फैखागोन बेसेबां कइन्सआव बेसेबां आर्निं जागोन ना इन्डियान मानियावहाय बियो अलरेडि जोङो बे कइन्सखौहाय सेल खालामनांगोन सेल खालामनायनिफ्राय जोङो बेसेबां मोनो बेखौहाय बिसोरो हिसाब खालामनानै बेबायदि होगोन आरोना जोङो बेनिफ्रायबो आर्निं खालामनो हायो लोगोफोर गोसोब्ला आरो बेहाय जेबो इनभेस्ट खालामनांगौ गैया आङो दिनै फार्स्ट गोबाव जाबायमोन बेबायदि भिडिअखौ लाबोयैया आरो दिनैहाय लाबोनायखाय आङो जास्ट बेखौ दिन्थिनो थाखाय लादों आरो उनावहाय आङो बेखौहाय दिन्थिलांगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन आङो सम मोनोब्ला बेबायदिनो भिडिअ लानानै फैगोन आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय बेबायदिनो जोङो बेवहाय टास्कफोरखौ कमप्लिट खालामनानै कइन्स जमा खालामनो हायो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आङो हेमस्टारनि सायावहाय आरोबाव फिन खेबसे भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जादों लोगोफोर गोजोन्थों।